Hari habaया नै दिनै हिनजाव गोदानखौ लायगोन गाबोन रिसेपसन ओमफ्राय नै थांनो रेडि जागासिनो दङ मानसिफोरा रेडि जागासिनो दङ खैना गोदान लायग्राफ्रा नै हिनजाव गोदान लायग्राफ्रा लायनोसै दा हिनजावखौ लायनोसै जोंनो मावग्रा मानसि नांगौ नालाय औ दिनै थिगानो मारै मोनदों दराखौ मारै मोनदों दराया हिट सुपार हिट थांगोन दाहाय थांगोन आं दाहाय थांगोन नैबेयाव दरा खैनाया नैबे गारियाव हा बबाव नोंसोरलाय थांला हा थांला जोंखौ नांलानो उनाव थांगोन जोङो एसे थांनानै गारि फैबावखागोन ना दाहाय बाजैयाबो थांथ'ला दायो आं नाय जाबा थांगोन दा दाहाय थांदो थांनाय जाबा थांसै गोसो जाबा लामायाबो गोजानथारना ने दायो जमा थांगोन बेजों आंजों दा उननि विंगार फैबा दा जायगा थोला इयाव थांला जोङो गारियाथ' दा गंब्रै दंफैयो ओमफ्राय गंनै फैबावगोन बे मिथा दरानि माबा स्टेन्ड बाय लोगो इयो रेडि जागासिनो दङ थांनो फैदो लोगोफोर बयबो हाबायाव फैदो गाबोन रिसेपसन दिनै हिनजाव गोदान लायगोन ओमफ्राय गाबोन रिसेपसना हौवा लागोआव रिसेपसना गाबोन जागोन ओमफ्राय हिनजावखौ दिनै लायगोन दा थांसै हा दा न'नि गारिजों माबाया मा होनो र' इराका दा थांसै दा माबादों सिगांनि सिटखौनो लाथारनोसै नामा नोङो दे बायो हिनजाव लायनो रेडि मादै गोदान लायनो थांदों ने मादै गोदान ने दे मादै गोदान लायनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय दे बेयावनो